खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोनजों सावरायगोन मोननैसो आपडेटखौ लानानै, जाय बिथांमोना बा जाय लाइमोनफ्रा CMAAA जि गोदान एप्लाइ बेखौ नेनानै दंमोन दै लोगोफोर। दा नोंथांमोननि थाखाय जेबो CMAAA आपडेट फैथ'वाखै आरोना लोगोफोर। जों बेनि गेजेरावनो आसा खालामनानै लानो हायो बा बे CMAAA एप्लाइआ माब्ला जागोन होननानै बुङोब्ला, सिगाङाव आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा एसे फोसावनानै होखादोंमोन दे, आगष्ट मासनि जोबनायनि मोनसे डेटआवनो बिनि जे CMAAA एप्लाइआ जाहैनो हागौ। नाथाय दिनै 28 आगष्ट जाबाय। बेवहायबो CMAAA जेबो नटिस ओंखारथ'नानै फैथ'वाखै दे लोगोफोर। दा बेखौ नोंथांमोना आसा खालामनो हायो जि CMAAA जि गोदान एप्लाइ, बे CMAAA जि गोदान एप्लाइ बेयो मा जानो हागौनो, सेप्तेम्बर मासावसो जाहैनो हागौ दै लोगोफोर। दा मानो होनबा आगष्टआ दिनै 28 तारिख जाखाबाय नालाय, बेयो बारा दिन गैखाला, बेनि मासआ आगष्ट मासआ गेजेराव साननैल'सै। बेनिफ्राय नोंथांमोना बे आगष्ट मासखौ आसा खालामनानै लाब गैला। बे CMAAAआव नोंथांमोना बेखौ आसा खालामनानै लाहैदो आगष्ट मास जोबखांनायनि उनाव सेप्तेम्बर, जाय बिथांमोना CMAAआव एप्लाइ खालामनो होननानै नेना दं दै, नोंथांमोना आगष्ट मासाव आसा खालामनो नांला, नोंथांमोना सेप्तेम्बर माससिमखौ नेनानै थाहैदोलाय आरोना लोगोफोर। नाथाय बेवहाय जेबो फिक्स डेट आसामनि जाय CM बिथाङा जेबो फोसावनानै होआखै आरोना, माब्ला जामारगोन। नोंथांमोना नेनो आसा मोनसे लानो हायो, आगष्ट थांखांबाय, आगष्टखौ चिफ मिनिस्टार बिथाङा एसे सिगाङाव फोसावदोंमोन, आगष्ट मासनि गेजेरावनो बा लास्टावनो जाहैनो हागौ बेफोरबायदि फोसावदोंमोन। नाथाय दा आगष्ट मासआ जोबनानै थांसै, बिनि उनाव नोंथांमोना सेप्तेम्बर मासखौ नेहैनो हायो आरोना लोगोफोर, आसा खालामनायनो हायो। दा जियानो जाया नोंथांमोना मिथिबाय, दा CMAAA जेबो गोदान आपडेट गैया बा CMAAA जेबो अनलाइन एप्लाइ जाथ'वाखै लोगोफोर। जेब्ला जागोन नोंथांमोननो आंबो आंनि नैबे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायहरगोन बे CMAAA एप्लाइखौ दै लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय। नोंथांमोना दा CMAAA एप्लाइखौ खालामथ'नो हानाय नङा, आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायग्रोखाबाय। आरो बेजों लोगोसे जाय महिला आइजोफ्रा बे अरुनदयनि गोदान एप्लाइ खालामनो होननानै नेना दंमोन दै, अरुनदयनि 3.0 गोदानै एप्लाइ खालामनो होननानै नेनानै दंमोन, नोंथांमोनहा एसे खौरां लादो दै। बिनि एप्लाइआ जानाय टाइमा सौफैबाय आरोना लोगोफोर। नाथाय जाथारबाय आंबो बेखौ बुङाखै दे लोगोफोर, बेनि जानाय टाइमा सौफैबाय। जायफोर महिला आइजोफ्रा गोदान एप्लाइ खालामनो होननानै नेनानै दंमोन आरो सिगाङाव एप्लाइ खालामखानानै रिजेक्ट जानानै दंमोन दै, नोंथांमोना एसे खौरां लाबानो जाबाय। जेरावबो थांनो नाङा, नोंथांमोना आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा फोसावखादों सिगाङावनो, नोंथांमोना बेवहाय ब्लक अफिसाव थांदो, बेनिफ्राय मायाव थांनांगोन नोंथांमोना, STC अफिसाव थांदो, बेनिफ्राय DC अफिसाव थांदो। बेवहायनो नोंथांमोना खौरां लाबानो जाबाय, बे अरुनदयनि गोदान एप्लाइखौ बिथांमोनानो फोरमायहरगोन माब्ला जागोन दे लोगोफोर। नोंथांमोना गोबाव खालामनांला, जाहाथे रावबो थालांनो नाङा, बयबो मोनजोबनांगौ। बेखायनो नोंथांमोना जुदि सोरबाफोर मिथियाखैब्ला आंनि नैबे चेनेलाव भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांमोना एसे बुजिनो हागोन आरो नोंथांमोना खौरां लाहैबानो जाबाय। नोंथांमोननि जे खाथियाव थानाय बा नोंथांमोननि डिस्ट्रिक्टनि जायफोर ब्लक अफिस दङ आरो बेजों लोगोसे DC अफिस दङ, STC अफिस दङ, बेवहाय नोंथांमोना थांनानै खौरां लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। बेनि उनाव नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय आरोना लोगोफोर। आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा सिगाङाव फोरमायखादोंमोन दे लोगोफोर, नोंथांमोना नैबे आगष्ट जोबहांनाय लोगो लोगोनो बिनि एप्लाइआ जाहैनो हागौ आरोना, सेप्तेम्बरनि 1-2 तारिखहालागैनो। बेखायनो नोंथांमोना बा जायफोर महिला आइजोफ्रा गोदान एप्लाइ खालामनो होननानै नेनानै दं, नोंथांमोना खौरां लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। आं बेखिनिखौ दिनै फोरमायबाय। दा दिनैनि सुंद' आपडेटखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। बेबायदिनो नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट फैबाय थायोब्ला आं नोंथांमोननो होलांबाय थानो नाजागोन। जै बर' हारिनि जै। थेंक इउ।